मोनसे सोमोनांथाव खौरां 5 बोसोरनि उन्दै गथ'आ फरायसालियाव गावग्रा सिलाइ लाना थांनानै 10 बोसोरनि गथ' फरायसाखौ गुलि गावदों। नंगौ, बिहाराव सासे 5 बोसोरनि उन्दै गथ'आ फरायसालियाव सिलाइ लाना थांनानै गुबुन सासे गथ'नि सायाव गुलि गावो। गुलि गावजानाया 3 थाखोआव फरायनाय 10 बोसोर बैसोनि हौवासा गथ'मोन। थारैनो सासे उन्दै गथ'आ फरायसालियाव गावग्रा सिलाइ लाना थांनानै गुबुन सासे उन्दै फरायसाखौ गुलि गावनाय जाथाया गासै ओनसोलखौनो सोमोनांहोदों। बे सोमोनांथाव जाथायानो जादोंमोन बिहारनि सुपौल जिल्लानि लालपट्टी ओनसोलाव थानाय गंसे गावारि फरायसालियाव, जेराव 5 बोसोरनि उन्दै गथ'आ गावनि स्कुल बेगाव गावग्रा सिलाइखौ लाना थांनानै गुबुन सासे उन्दै फरायसाखौ गावो आरो बे गुलि गावनायावनो 10 बोसोरनि गथ'नि आखायाव गुलिया नांना गाज्रि जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव गुलि गावजाना जोखोम जानाय फरायसा गथ'खौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। फिन फोरमायबावोदि 5 बोसोरनि उन्दै गथ'आ सासे 10 बोसोरनि उन्दै गथ'खौ गुलि गावदों। 5 बोसोरनि गथ'आ फरायसालियाव गावनि स्कुल बेगाव गावग्रा सिलाइ लांफानानै गुबुन सासे फरायसाखौ गुलि गावो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।